बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ दिनै ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान। ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानाव बिथांखौ मान होनायनि मुङाव दिनै बिथांनि मुसुखाखौ क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। सदियायाव आलफानि लिंकमेनखौ पुलिसआ हमदों। मख'नो गोनांदि थांनाय सानाव लाइमोन कंग्रेसनि दैदेनगिरि जनार्दन गगैआ आलफायाव जयेन जाहैनायाव मदद खालामनायनि दायाव पुलिसआ सासे सुबुंखौ हमो। शिबसागर पुलिसआ स्वप्निल बरपात्र गहाय मुंनि आलफानि लिंकमेनखौ सदियायाव हमो। बिनि सिगांबो स्वप्निलआ आलफानि सन्देहआव गोबां खेब हमजाबाय। चिरां जिल्लायाव लाइमोन सेंग्रानि आखायाव सासे बर' आइजोनि जिउ खहा। चिरां जिल्लानि सान्थिपुराव आरोबाव सिनि दैमारि मुंनि सासे बर' बिमानि जिउ खहा। जौ लोंनानै बाइक सालायनाय लाइमोन सेंग्राफोरा सान्थिपुर औसारनि लामायाव बर' बिमाखौ एक्सिडेन्ट खालामदों। जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सिनि दैमारिखौ फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि बेफोरबायदि जौ लोंना गारि सालायनायनि थाखाय थांनाय माखासे साननिफ्रायनो गोबां बर' सुबुंनि जिउ गोमाबाय। बेबादि समावनो सासे थिफुदला बर' लाइमोननि बाइक स्टान्ट खालामनाय भिडिअ'आ भाइराल जादों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि हेलेम दख'रानि सिङाव थानाय खोला कारिबिल गामियाव साबा बर' लाइमोनफोरा बैसागो मोसानो थांनानै न' फारसे गिदिंबोफिननाय समाव जाब्रबथाय जानानै जिउ गोमानाय दुखुथिया नखराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि थिनहरनाय बादि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि आरो दावबायसा बर' बिथांमोना बिटिआर सरकारनि जानानै खौरां लाहैनायजों लोगोसे 50,000 राङै अनसुंथाइ होयो। बावैसो बर'नि हारिमुखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा गाज्रियै मोसाना गुबुंले खालामनाया ससियेल मिडियायाव भाइराल जानायनि उनाव फिन नलबारियाव खुंनाय बिहु फोरबोआव बर'नि हारिमुखौ गुबुंले एबा ओंथि गैयै खालामदों। नलबारियाव खुंनाय बिहु फोरबोआव हारसा सिख्लाफोरा बर'नि दख'ना गाननानै बर'नि हारिमुआरि मोसानायखौ रायजो राजाफोरनो गोरोन्थियै मोसाना दिन्थिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बर'नि हारिमुखौ गुबुंले खालामग्रा सुबुंफोरनि सायाव बर' हारिमु आफादा मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायगोन। बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव बैसागो मोसानो थांनानै न' फारसे गिदिंबोफिननाय समाव लामायाव जाब्रबथायजों साबा बर' लाइमोननि जिउ खहा जानाय जाथायखौ एन.एल.एफ.बी आफादा गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानाय बिथांमोननि नखरनो आसाम आरो बि.टि.सि सरकारा अनसुंथाइ होनांगौ आरो जायफोरा जखम जादों बिथांमोनखौबो नांगौ बादियै आसाम आरो बि.टि.सि सरकारा बेसेन नाङै फाहामथाय होनो थाखाय एन.एल.एफ.बी आफादा खावलायो। मख'नो गोनांदि गहपुर समस्तिनि एम.एल.ए उत्पल बराया जाब्रबथायजों साबा बर' लाइमोननि जिउ गोमानाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानाय दुखुथिया नखरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोसावो। बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथाया 2 बोसोर बारलांनायनि उनावबो गोथां मुंख्लं एन.डि.पि बिथांमोना मिरु जोबथेसालियाव थानांदों। गोथां मुंख्लं एन.डि.पि बिथांमोना गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय गोबां दुखु गोनां बाथ्राफोरखौ बिटिआरनि गाहाय बिथां आरो रायजो राजानिसिम उदां लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। भारत सरकारजों गोजोन सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथा रादायनि उनाव जों जोबथेसालियाव दोनजानाय एन.डि.पिफोरा उदां जासिगोन होनना आसा खालामदोंमोन, नाथाय जोंनि गासै मिजिंफोरानो फैमाल जालांबाय। बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर जालांनायनि उनावबो दिनैसिम जेबो खौरांखौनो मोननाय जायासै। जोंबो बर' हारिनि थार बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय बर' फिसासोमोन। जोंनावबो बर'नि गोथां थै दङ। जों जोंनि नखर एबा उदै थाइसेनि थाखायल' बिग्रायारि लामानि आगानखौ सोराखैमोन बायदि गोबां दुखु गोनां बाथ्राफोरखौ बे उदां लाइजामनि गेजेरजों फोरमायदों जोबथेसालियाव जोबना दोनजानाय गोथां मुंख्लं एन.डि.पि बिथांमोना। बैसागो बोथोराव लाइमोनफोरा जौ लोंनानै गारि सालायनाय आरो सालायनायाव आयेन बादियै सोलिनाय लोगोसे थांनाय गोदान बोसोराव फोसावनाय माखासे आयेनखौ फिन लाबोनानै सादारन सुबुंखौ रैखाथि होनो थाखाय मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ दिनै जथायै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि हेफाजाबजों गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।